thumbnail आरो टाइटेलावथ' नोंथांमोना नायना मोनथिखाबाय बे भिडिअआ आंनियावबो आपल'ड जाखांबाय दा बे मादै हेलिनानियाव नैबे भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाबाय नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय आं दाख्लै बावैनि भिडिअ होखादोंमोन थ' ब्रेन अपारेशननि थाखाय दा फैसाखौ नांगौ जाबावदो नोंथांमोना जि हायो हरबानो जाबाय जों 10 20 30 40 ओरैनोसो गारो गाइस नोंथांमोना बे सासे मानसिनि जिउखौ बासायदो दा अपारेशननि थाखायनो दा माबा खालामनो हायाखै आरोना दा अपारेशनखौ खालामनो हाबा एसे मोजाङाव फैसिगौमोन दा फैसानि थाखायनो अपारेशनखौ खालामनो हायाखै दा ब्रेननि थाखाय बिराद गाज्रि दुखु मोनदोंना नुयो बेनि थाखायनो नोंथांमोना हरबानो जाबाय आरो आंनि भिडिअ नायनानै जाय जाय डनेसन हरदों बयनिसिमबो थेंक इउ सो माच गाइस दा बयबो प्लिज अननानै एसे हेल्प खालामबावदो जियानो जा नोंथांमोना हरनो हायाबाबो भिडिअखौल' शेयार खालामना हो गुबुना भिडिअखौ नुनानै हेल्प खालामहरनोबो हागौ थ' डिसक्रिपसनाव दं एकाउन्ट नाम्बारा ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारफ्राव हरनायाव जुदि प्रब्लेम जायो आंनि इमारजेन्सिनि थाखाय आंनि जिपे नाम्बारखौ होना दोनदो आंनियावबो सोरबा हरदोंमोन ओमफ्राय आङो गासैखौबो पे खालामना हरजोबखाबाय नोंथांमोना जेसेबां हरदोंमोन हेलौ लोगोफोर नोंथांमोना बयबो नुखाबाय बे भिडिअ क्लिपखौ मानोना एक्सिडेन्ट जानानै दङ सासे आगैया माने बिसोरो सानैमोन ओमफ्राय दा सानैनि गेजेरावथ' सासेखौल'सो खिन्थागासिनो माने ओमफ्राय आङो सानै नुबोदोंमोन जेब्ला आं काजलगाव हस्पिटालाव थांदोंमोन अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखादों जानांगौ माने आङो हस्पिटालाव थांदोंमोन नालाय बिदिनखालि ओमफ्राय सिभिल हस्पिटालाव काजलगावआव माने इयावहाय सानै एक्सिडेन्ट लाबोदोंमोन ओमफ्राय जेब्ला एक्सिडेन्ट लाबोयो अब्ला आङो लामायावनो दङमोन जोङो हस्पिटालनिफ्राय ओंखारबायमोन आरो ओमफ्राय बे समावहाय एक्सिडेन्ट केस होननानै खिन्थादों लोगो मानसिफोरा ओमफ्राय अब्ला आंनि हासबेन्डआ माने नानि बिफाया थ' नायहैनि होननानै बुंदों आरो ओमफ्राय आं नायनो हाया होननानै बुंबाय बारा जोखोम नङा होनदां होननानै बुंबाय आरो ओमफ्राय आं सासेखौथ' नुवाखसै सासेनिया बहा जानायमोन ओमफ्राय जायखिया आं थैल' नुहुरदों आरो गोजाननिफ्राय ओमफ्राय नैबे सासे नै दा भिडिअ होदोंना आगै गफि ब्लगाव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बेनि ब्लगाव होबाय थाखादों बे आगैखौल' आङो नुबोदों आरो ना बे आगैखौबो आङो नुबोदों बेनिया खर'आनो आरो ना ओमफ्राय आङो न'आव खिन्थाफैलायदों आरो बिदि एक्सिडेन्ट नुबोदों जोङो दिनै होननानै ओमफ्राय दा मा खालामनो जाबायानो जिखुनु कलेजाव थांदोंमोन होननानै बुंदों ओमफ्राय माने जोंनि माजों जानायमोन बेखौथ' आं बारा मोजां मिथिला ओमफ्राय माने सारि साखा फुलांदों बा सौदों होननानै बुंदों आरो ना बिसोरखौ सारि साखाया सौदों होननानै बुंदोंमोन ओमफ्राय जाथाया माबोरै जानाय आंथ' बेखौ मोजां मिथिला ओमफ्राय दा अब्लाबो माने बिथाङा जेब्ला एक्सिडेन्ट जाबाय बिथांनो गोबां फाहामथायनि गोनांथि दङ दा बिथांनि फाहामनायाव दाख्लैबो गफि ब्लगा होखादोंमोन आगै गफि ब्लगा आरो दा दिनै नै गोदानै भिडिअ होबावबाय माने ब्रेनाव अपारेशन खालामनांगौ होननानै बुंदों दा बिथांनि थाखाय सोरबाफोर हायोब्ला एसे एनै फैसा नांगौ होननानै बुंदों माने बेयावहाय नोंथांमोना सोनानै हरबानो जाबाय माने आंथ' भिडिअखौ शेयारल' खालामनानै होबाय मानोना आङो जेबो माबा खालामलायासै माने नोंथांमोना गफि ब्लगाव थांनानै सोरबाफोर गोसो गुदुं अननाय दङब्ला आगै गफि ब्लगनि चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांनो जा एसे हायो फैसाफोरखौ हरबानो जाबाय नोंथांमोना दा आं मा बुंबावनो लोगोफोर आरो दानिसो आङो नुबावलायबाय जोंनि कमेडियान अनिलखौथ' बयबो मिथिखायोना बयबो सिनायै गैया संसाराव बयबो सिनायखायोआनो दा बिथांनि गारिखौहाय सोरबाफोर बुख्रुबनानै गालांदों होनदों आरो सिनाय मोनि मानसिफोर माने सोर बुख्रुबनानै गालांखो मिथिया माने बियो बिफाखौ हस्पिटालाव लांदोंमोन होननानै बुंदों ओमफ्राय दा आङो बेखौल' बुंबाय आजिखालि माबायदि मानसिफोर थायोना दा बेखौल' आं बुंबाय लोगोफोर बयबो साबधानै था लोगोफोर माबा माबि बेमार गोदानबो फैलागासिनो माबा मेगन गाज्रिनो माबा गाज्रिनोबो जालागासिनो ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना जे भिडिअखौ आं शेयार खालामदों आगै गफि ब्लगाव ओमफ्राय बिमादैनि हेलेनानियाव होदों बियो बे भिडिअखौ ओमफ्राय दा नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना अननानै हायोब्ला ना थेंक इउसै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गारिखौनो सोरबा मेगन गोसानो ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय खुबैनानै गालांबाय नै फारसे ग्लासानो गैला गैला नै सोरबा अन्थाइजों खुबैनानै गालांबाय बिदिसो जायोलै